खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 आगस्ट, मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ थाखोनि आनजादाव उथ्रिसार जानो हागोन, बयजोंबो मान होजागोन। बृष राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायगोन, गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनबाय थागोन। मिथुन राशि, समाजनि मोजां हाबा मावनायाव जाफुंसारनो हागोन, बयनिबो सिगाङाव मोजां मुं गोसारगोन। कर्कट राशि, नोंथाङा गाज्रि लामाजों आगान सुरलांनो हागौ, गावनि आखुनि थाखाय निन्दा होजागोन। सिंह राशि, बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। कन्या राशि, नखरनि थाखाय गिदिर फुजा होनांगोन, नखराव गोजोन सान्थि फैगोन। तुला राशि, नोंथाङा जेरावखि थाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, सोमोन्दो नागारलायगोन। धनु राशि, गावनि साननाय बायदि खामानिया जाफुंनो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मकर राशि, गोबावनिफ्रायनो आसा खालामनाय थांखिया फेलें थांगोन, गाज्रि सान। कुम्भ राशि, नोंथाङा सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ, सुथुर जालायना थागोन। मीन राशि, नोंथांनि मोजां हाबा मावनायखौ मेगन सागोन, खामानिफोरा जाफुंनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।